Good morning, लोगोफोर मा खालामनो लकडाउनाव जानाय बादैलाय ना नै दिनै अमा देसिजों सरि न'नि जोगोनारजों संसै बेखौनो माथो खालामबावनो फैदो जानोबा सोरबा आयु खोम सारायखौ होसनहरबाय आङो डाइरेक्टनो ओमफ्राय बेदरखौ एवहनसै बेदरा सानैल' जानाय नालाय एसेल' नैबाव मस्ला थस्लाफ्राय हाइजें ओमफ्राय बानलुल' सामब्राम गुफुरखौ बाबाया जायाना ओंखायनो होआसै आङो ओमफ्राय दा नैबे मस्लाखौ होगोन हममेड मस्ला संख्रि ओमफ्राय नैबाव दङ बानलु गुरा ओमफ्राय नैबाव दङ गरम मसाला ओमफ्राय जोगोनारखौ दाय हरनोसै र' बेखौ दा देखायसै जोगोनाराबो जा गोथावखा न'नि आं गायनाय डाइरेक्ट देखायनोसै बायो एडिट खालामफिनबाथाय दुंबाथाय थाव होनोसै रोंखाजोबखागौ बयबो थेवबाबो मा खालामनानै थाबाय थानो ना बालायलाङो ओंखायनो नायदो दे आं होसनबाय डाइरेक्ट देखायासै हासिना हास्लाबा ओमफ्राय हालदै हरबाय मस्ला थस्ला हरथ'वाखै बेखौ एसे मोजां एवगोनसै ओमफ्राय अमायाथ' मेजेम ओंखारखायो नालाय ओंखायनो आं थावखौ बारा होआसै बांद्राय थाव जानो नाङाना बेखौ दा खोबहाबनानै एवरां खालामसै ओमफ्राय बेखौ एसे मोननाय जाबा आरो बेजों ज' एवबावगोन बेखौ दानो होथ'वा बेदरखौ मोजां एवगोरनानै लानांगौ बयबो रोंखागौ होमबाबो आंनि प्रसेसखौ नायदो अखा हागासिनो दङलै अखा ये मौसम भी गया ओ मौसम भी नै थाइसेल'सै बेनो लास्ट बेखौ जानांसिगोन दा खाजि बिजि थुजानाया मिथियाहां जागोन आं गैला साननै सानथाम जाखाबाय बिजि थुजानाया सोरबा थुजायाखैबा थुजाखाथ' इन्जेक्सना मोजांनि थाखायसो अब तो कहो मेरे सनम तुम कब मिलोगे मिलेंगे जब हा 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 बारिश होगी अखा हागासिनो दं आंना बेदरा खामसिगोन र' आं दोनथ'नोसै नै फ्राम जाबाय मस्लाबो हरखाबाय एबार जोगोनारखौ हरनोसै एसे दोनबावनोसै आं माने फ्राम मोजां मोनो नालाय फ्राम जाबाय एबार जोगोनारखौ जोगोनारखौबो गोबाव एवगोन लासै अरखौ खमायनोसै र' आं दा अरखौ फुल होदोंमोन फुलानोमोन खमायनोसै लासैनो ओमफ्राय खोबहाबनानै दोनसै ओमफ्राय बेयाव हालदै एसे नांबावगोन नामाथाय नांनाय नंलादां नांगौबा नायना होनोसै बेखौ आं एरगोनसै दे र' दसेनो गलिबायबो नै एसेल' खोबहाबनानै दोन्दोंमोन आं जोगोनारा जा मोजांखा जोंनि न'नि नायनो थुबानो गेब्लेयो दासो खोबदोंमोन आङो 5 मिनिटानो जाबावाखैमोनदां खोबखांनानै आं मबाइल एसे नायदोंमोन ओमफ्राय बेयावनो नै गलिजोब्बाय आरो जा ख्रां जा गोबाव जाखांनानै गाज्रि जाबाय सानदोंमोन बेखौ दोनहाबबाय थादोंमोन ना थिङाव दाख्लैसो खाखादोंमोन आं सोलानायनि तूने भी पल भर में छोड़ रे जिया मोरा पिया एसे एवबावनोसै ओमफ्राय खोबहाबनोसै ओमफ्राय दै होनोसै जाबायबो जाबायानो जासिगोन जालायलांलासो आंना मोजां जाबाय एबार दै होनोसै सोरबा लाव जायो सोरबा दोलो जायो गोसो बायदि होदो ओमफ्राय दाहाय संख्रिखौ नायफिनसै जायाबा आं दैखौ एसे बुरजा होयो मानो होनबा अमा बेदरखौ मोननांगोन ना मोजाङै जायामोनबा दा खनसे हरबावगोनसो आं माने
बिराद मोजां मोनहोनो मोजां मोनो मोननायाथ' मोनखायो एवनायावनो मोनफ्रामखादों थेवबाबो एसे आं मोजां मोनाबा बोरैबा मोनो दा अमाया देसि बावखासो बेखौ खोबनानै दोनसै गोदौबा संख्रि नायनोसै ओमफ्राय अरखौ एबार बारायनोसै फुल थाइजौ लाबोदों नामा गोदौबायानो मोनसिगोन बारा गोबाव गैला ओंखामबो संखाबाय जेबो संलालै बाबाय बारिश भी गिर रहा है टिप टिप बारिश का पानी भिडियो जानो गोसोबा जाबाय खनसे एरबावनोसै ओंखामा मोनखाबाय दोलो दोलो जाबाय आंनि जोगोनारजों अमाजोंआ बेनोमोन बयबोथ' रोंखागौ थेंक इउ आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय खुलुमबाय नमस्ते गड ब्लेस लाभ यू एन्ड बी हेपी अल द टाइम होनसै आं दे गेसखौ खोमोरबाय गेसखौ नायनो बावनाङा टेंकियाबो खोमोरबाय एबार खनसे एरनोसै नियम थायोना आबै आबौमोननि जोंनि ओंख्रिखौ हांखांबा खनसे एरनांगौनो एसे दोलो दोलो जानाय जासिगोन दिनै गोजां बोथोर ना गोजां बोथोर माने अखा हादों नालाय गोजां बोथोर जों जानो हागौ